फुजानि समाव हरखाब जाब्रबथायखौ गैया खालामनो थाखाय क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि मोनसे बाखनायथाव खामानि। फुजानि समाव हरखाब जाब्रबथायखौ गैया खालामनो थाखाय रायजो सरकार आरो बिटिआर सरकारनि बिथोन बायदियै मैया बेलासि समाव गसाइगाव सहराव क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि बानजायनायाव मोनसे सांग्रांथियारि बाइक रेली खालामनायखौ नुनो मोननाय जायो। बे बाइक रेली हाबाफारिनि गेजेरजों गासै बाइक सालायगिरिफोरखौ हेलमेट आरो साखा खबब्रै सालायगिरिफोरखौ सीट बेल्ट गाननानै गारि सालायनो थाखाय खावलायनायजों लोगोसे फेग्रा मुवा बाहायनानै गारि सालायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होनना बयबो रायजो राजाफोरनिसिम खावलायहरदों क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि मावख'गिरि डजेन बसुमतारी बिथाङा। नैबे फुजानि समाव आसाम सरकारनि बिथोन बायदियै बिटिसि सरकारनि बिथोन बायदियै आसाम सरकारनि गिबि मन्थ्रिनि थिननाय बायदियै आसाम सरकारनि हान्थामेला बिफाननि मन्थ्रि बिथांनि जोंनि बिटिआरनि हान्थामेला बिफाननि EM सारनि ट्रान्सपर्ट कमिशनार ट्रान्सपर्ट सेक्रेटारि बिथांमोननि माबायाव लिडिंसाव जों दिनै गसाइगाव महकुमायाव नैबे बाइक रेली हाबाफारि आखायाव लादों। बिनि गेजेरजों जोङो गासै रायजो राजाफोरखौ खावलायनो नागिरदों जे फुजा समाव फुजानि नामाव गोबां फुरथि खालामनायनि नामाव जाहाथे गोबां स्पिडआव गारि सालाया, हेलमेट गाना जाहाथे मटर साइकेल सालाया, जुमाय लोंनानै जाहाथे गारि सालाया आरो बेफोरबायदि हुदाखौ लानानै गारि सालायनानै जाहाथे जाब्रबथायाव गोलैनानै अबथिरा जिउ गोमानाय बेबादि जाहाथे जाथाय जाया बेखौ जोङो माने गोसो सिंनिफ्राय खावलायो। बबे जायगानिफ्राय बबेसिम लानाय जायो? जों बेखौ गसाइगाव टाउनाव फुजा मण्डप सेर सेर जोङो बेखौ थाबायबाय थादों। जों बे हाबाफारिखौ लादों आरो लाबाय थादों। सोर बाहागो लादों? जों बेवहाय गसाइगाव महकुमानि प्रसासन, पुलिस प्रसासन गसाइगाव, ओमफ्राय जोंनि हान्थामेला बिफान आरो बे आसाम सरकारनिनो मोनसे फर्मुला बिथांमोननिनो मोनसे निर्देशना बे हिसाबै जों बे हाबाफारिखौ आखायाव लादों।